दिनैहाय नवदिरायाव जि गणेश मन्दिर बेखेवनाय जाबायदि गोथार हाबाफारिखौ आंनि आखाइजों मावहोदों बेनि थाखाय गिबियावनो गणेश भगवाननि खाथियाव आंनि खुलुमनाय आं जासियो आरो नवदिरा ओनसोलनि रोजा रोजा रायजो राजाफोरनि फारसेबो आंनि सिबिनाय आंनि खुलुमनायखौ आं बावहरो। समाज मोनसेया मोनसे बिसासजोंनो आब्रुथि आरो दिदोमथि लाखिनानै थांनानै थानो हायो। जे समाजाव मोनसे गोगोम फोथायनाय गैया बे फोथायनाय गैयै समाजा जेब्लायबो बिसिंखल जायो। थ' दिनै गणेश भगवाननि सायाव फोथायनाय लाखिनानैनो बेवहाय मोनसेल' धोरोमारि नङा गासिबो धोरोमारि सुबुंफ्रा ज' जानो हायो। बे ओनसोलाव मोनसे दिदोमथि लाखिदों एबा मोनसे गोथार आरो मोनसे डिसिप्लिन आब्रुथिखौ लाखिबोनो हादों। थ' बियो जोबोद गिदिर बाथ्रा। ओंखायनो दिनै जे मन्दिर लुनायनि हाबाफारि गोथार हाबाफारि बेखौ आंनो बेखेवनायनि खाबु होबाय बियो आंनि थाखाय मोनसे बोर बादिसो रायजो राजाफोरनि बोर आरो इसोरनि बोर भगबाननि बोर। आं बेनि जाफुंसारनायनि थाखाय आं जेब्लायबो आसा खालामो मिजिंथियो। लोगोसेयैनो बेवहाय दा गणेश मन्दिर कमिटिनिफ्राय मोनसे दाबि दङ जे बे मन्दिरनि सोरगिदिं बाउन्डारि वाल नांगौ। दा बेखौ आङो फैगौ फाइनान्सियेल इयाराव MLA LED फान्डनिफ्राय लुफुंनानै होनायनि खोथा होबाय। लोगोसेयैनो बाहाय मोनसे दैमानि खोथा बुंदों आंग्रिसिङा दैमा बेवहाय चेनेल काटिंनि खोथा फैदों। दैखौ जावनानै दस्राथिङै बलाय हरनांगौ। हयथ'बा बे सिजननि गेजेराव जायाबाबो माब्ला सम्भब जायो बे नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव बेखौबो आङो मावनो नाजागोन। लोगोसेयैनो उइभिं सेन्टार मोनसे थैनानै थांबाय बेखौ बोखांफिननांगौनि थाखायबो जों राहा लानांगौ। बबे फान्डनिफ्राय बेखौ सम्भब जायो जों बेखौबो नोजोर होगोन। थ' बयनोबो साबायखर बावबाय दिनैनि गोथार सानाव आरो दिनै बेबायदि गोथार हाबाफारिखौ मावफुंनो मोननायनि थाखाय गावखौनो गाव जोबोद खाफाल गोनां होननानैबो आं सानबाय। दा मानसिफ्रा जेराव थायो जे जायगायाव थायो जेनि थासारि जेनि मिथिंगा बेखौ लानानैनो मोनसे फोथायनाया जोनोम जायो। जितु हाग्रायाव थायोबा मैदेर जों जायखौ मैदेर होननानै बुङो मैदेरफोरखौ जों नुयो बा नुनो मोनबाय। दा मैदेरजों मानसिजोंबो संघात आरो बाहाय खुनु हिंसायारि मोनसे लामाया बेखौ फोजोबनोबो हाया। थ' बे हिसाबै हयथ'बा मानसिफ्राव गोदो रोजा रोजा बोसोरनिफ्राय मैदेरखौ फुजिनायनि मोनसे सिन्थाधारा एबा फोथायनाया फैदों। गणेशखौ फुजिनायनि मोननै मोनथाम बहुद खारन दङ मोनसेल' नङा। बे हिसाबै जों मैदेरखौ मोनसे प्रतीक हिसाबै दोनो खिन्थु गणेशखौ फुजिनायनि गोबां मोनसे जाहोन दङ बेवहाय आरो बेखौ लानानैनो मानसिफ्रा मोनसे फोथायनाय जिहेतु दङ। थ' बे फोथायनायखौ लाखिनानै सोलिबाय थानांगौ। जिहेतु दा निसा बाहायनाय एबा मोनसे डिसिप्लिन बा मरेलिटिखौ फोजोबनाय बे जाहैबाय मानसिनि सायाव सोनारो। दा बेवहाय बे जाय फुजा खालामग्राफोर बिसोर हयथ'बा बेखौ लुबैया गोबां जायगायाव लुबैया खिन्थु साइडनिफ्राय फैनानै जोङो माखासे मरेलिटि गैयै एबा धोरोम सान्थिजों सोमोन्दो गैयै मानसिफोरा बेबायदि थासारिखौ खालामो गोबां जायगायाव। आं मिथिनायावथ' बेहाय जेबो गैया। दा समाजाव बेबायदि फोसाबनाय लाबोनांगौबा बेबायदि फोथायनायनि गेजेरजोंनो मोनसे संस्कार बा फोसाबनायखौ लाबोनो हायो हिसाबै जोंना धोरोम फुजिनायजों लोगोसेयैनो मोनसे बार्ता एबा मोनसे मेसेजखौबो समाजाव जों होनो हायो जे समाजाव निसा जुक्त जिनिस जानाय एबा जोंनि आब्रुथि गैयै आखल दिन्थिनाय एबा सोरनिबा फारसे इनाय मावनाय बे जे मानसि समाजनि थाखाय मोजां नङा। बेनि मोनसे गोदान सांग्रांथि लाबोनानै आब्रुथिखौ लाबोनायनि थाखाय जों खामानि मावनो हायो। आं एपिल खालामगोन समाजखौ। समाजा दा दावगानायनि जौगानायनि मोनफ्रोमबो बिथिङाव समाज हिसाबैबो साक्सेस जानांगोन आरो बेक्ति सासे हारसिङैबो साक्सेस जानांगोन। स्टुडेन्टआबो साक्सेस जानांगौ आबादारियाबो साक्सेस जानांगौ बेफारिफ्राबो साक्सेस जानांगौ सि दाग्राफ्राबो साक्सेस जानांगौ। दा बे बिथिङाव साक्सेस जानांगौबा मानसिनो गुदियावनो नांगौ जाहैबाय डिसिप्लिना फिजिकेल डिसिप्लिन आरो मेन्टेल डिसिप्लिन मोननायखौबो नांगौ। खारन डिसिप्लिन गैयै मानसिया मालाबाबो साक्सेस जाया। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।